गासिनो सारदों नाबो दों नायलाय जागोन खोमा ना 3 केजि आनैजों आयंजों लागोन मालाय हेल' गाइस जोङो दा ना सारखांनानै फैबाय आरोना नाखौबो एसे मोनबाय ओमफ्राय दा नाखौहाय ज'नो बे ना गिदिर मोननायखौहाय संना जानोसै आरो ना थाइगिरजों ओमफ्राय आनैमोनबो दंफैयो ओमफ्राय आनैमोननोबो हरसै आरो ना फिसाखौ हरगोन ना गिदिरखौ दा बिसोरनो ना गिदिरखौ दा ज' संनानै जाखानोसै आरो ना दा आनैमोना ना सायगासिनो ओमफ्राय दा आङो थाइगिरजों संबाय थानोसै आरो ना दा टाइमाबो 2टा जाबाय ओंखाम उखैसो गारबायनो आलासिफोरा ना हमनो फैग्राफोरा गुसुआव जा खस्थ' हमखाबाय आरो ना ओंखायनो बे ना गिदिरखौ जाहोनोसै ओमफ्राय ना फिसाखौ एसे बाथोन जानो न'आव लाना थांदों आरो ना दा संबाय थानोसै आजुखिसे ना बै सेरसे दङ होमबालाय बे सेरसे जाखागोन ब्रा मासेयानो अ सेरनै बैखौ लायखौ नैबेयो नैयो लाय जाबाय दा सेरथाम दङ बे माथाम ना माब्रै ना लांनो होलायबावो लाजियाबो बेखौ दा बासिनांबाय दा आं लांनो बेखौ दा नोंसा मोनजाबाय थाखायो माथो माला मोनजानाय माला मोनजायाखै थिगसे हमना जाखांबाय बिदि ना फिसाखौसो हमदों दा मोनजायाखै थौखिबाय ना होननानै ना जानाय जाबायथ' ना बेखौनो फैनो नागिरलायबावखोसोमोन फैना खादों माथो जानुवारियावसो थिखोनांगौमोन बेखौ मोनजाबाय थायो एबार फैसा होनानै जाफैदो दे ओइ मेकआपनि फैसाया हर होनदों एबार खेबसेना फैसाबो लादो
ओमफ्राय जुमाय गावसिनाव माबा माबि बिबावदो लोंग्रा जाग्राबो लाबोआ ए बुरि बांग्रा माला नोंसिनि जाग्रा लाबोनांगौ जाग्रा लाबोनांगौथ' आरो जाग्रा माखौ होनदों माबासो बुजियाखै इयो नांगौ दा जाम्बालाय इमान फैसा खामायो होमबाबो जाहोफैया दरसेबो बेदर आंथ' मोनजाफेरथाराखै बिनिफ्राय जाहाखै नोङो माला थांनाय आं माला जाहैनाय दानफाय थांगोन ला बेदर गोदाग्राखौ लाब्रा नों इहुदै दा आग्लायबावनो नों जानांगौ दा हराव खर'खौ होफ्लांगारबायना दानो थाइगिर एवदांनायก่อนथाइगिर दै होनानै नाखौ होनोसै ओमफ्राय जाबाय आरोना नाया गोदौबाय दुन्दियासो मोननांगौमोन आरोना दुन्दिया बाजि मोननो बावबायना बिखौनो मोनसिगोन नै गोदौगासिनो ग्लब ग्लबनो मोनसिगोन जानोसै नै दासो ओंखाम जादों न' सिङावनो जाजोब्बाय थाइगिरजों मास मादै आंनो संदोलाय उन्दुना थानोसै आं